खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 अक्ट'बर 2023 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बयबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव दिनै मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनोबो हागोन। आयआबो दिनै बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। न'खराव बिमा-बिफानि अननाय बोरखौ मोननो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। मावफुङोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। समाजाव नाथाय मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। जायखि खामानि मावनो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन। लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। आयआबो बांनो हागौ। समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ नाथाय अब्लाबो बोनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन।
बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव अननानै फैगोन, गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। आयाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजावबो मान मोननो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि अननायखौ मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। समाजाव मान बांगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव बोलो बांनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। पजिटिभ साननो हागोन। समाजाव मान बांगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजोंबो लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ सुस्रांनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन।
जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गुबुनजों थोजासे बाख्नायजानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।